Pandai nanti menjaga nama bra. दाबो बहाय दङ नोङो? आयु नारसो आदा। हाब मा दहम दाहाम दानो बेबायदि बावलाबायनाय बेरायलाय। हां थां बहा थांदों? ओइ आं दा गोबोरखि जाग्रा फिसाला। सोरनि न' लुदों नों? आं माबानानै माबाखादोंना, माबाखानायसो आङो बेखौ माबानानै। सोरनि न'आव फैनानै एथ' दुगा जादोंब्रा बेलाय? दै दासोमनांगोन नों मिथिबाय। नै ओइ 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 नारखो बुदां, दिनैसो बम्बाया गुरब्ला खावब्ला नुजाफैदोंलै नोङो। दिल्ली बम्बायाव हिनजाव लाङै लाङै फाननानै जाहैग्रा नोङो। दाख्लै माथो टिभियाव नुदों आं नोंखौ ट्रेन स्टेसनाव बोख्लायजानाय। आरो दिनै नों जोंनि न'आव फैनानै बेबायदि मा खालायनो सानदों नोंलाय? ओइ बुदभग, गोबोरखि जाग्रा फिसाला, आंखौ जानला मोनला खोथा दां नोङो। हा बयलार गारियाव नुवा नोंलाय? हा थाब सोमोना दै दासो मोनगोन आं। दुनियानि मानसिया नोंखौ दालाल होननानै बुंगासिनो दङ। हिनजाव लाङै लाङै दिल्ली बम्बायाव फाननानै जाहैग्रा। आरो मा मिथिया नोंखौ नोंलाय? नों मा नुदों? नों मा हा पेपाराव नुदों, मानसिफ्रा बुंसोगारदों दालाल होननानै नोंखौ। मालाबा पेपार फरायफेरखो नोंलाय? माला पेपार फरायफेरखो? पेपारखौनो उल्थासो फरायनो नोङो। खनासाखौ आखाइ होगा गोबोरखि जाग्रा फिसाला, जा गोसो जोगोन आं नोंखौ मिथिबाय। बे हिनजावखौ माबा बाथा देबाय नायबाय था, मिथिबाय? ओइ मा खारनाव फैदों? मोजाङै फैदों, बेबायदि गरम गरम खोथा बुंफैनाङालै। मोजाङै रायलाय आरो मोजाङै थां। औ मोजाङै रायलायनांगौ, मोजाङै रायलायनांगौ। आखल आखुखौनो मिथिजोबखागौ आं बिनिखौ। मालानिफ्राय मिथिखो नोंलाय? ओइ जिरायना थाथ', आं साहा फुदुंना लायग्रोनि। बुजियाखै बे बुदभगा, बुजियाखै। बोरमा गुमग्रानि फिसालाया, गोबोरखि जाग्रानि फिसालाया फाथो सिना थां माथां रानथं थं जोलानानै सिफायजोबगोन बिनि आथिंखौ बुदभगनि फिसालाखौ। उफ बे हेलमेटजोंनो बे हिनजावखौ लफायगोन आङो। जिरायदो अनजालि, जिराय जिराय, मोजाङै रायलायनानै रायलायनांगौ ना। आङो नोंखौ खथ' मोजां मोनो, जि खस्थ' खालामबोबाय, एथ' गोसोथोबोबाय। आंनि गोसोथोनायाखि एसेल' गोथौ नामा? आं नोंखौ ओंखामखौ बायदि मोजां मोनो सना। अनजालि, नों माने हथात मानि गोसोथोनायखौ मानो बदलायनो नागिरनांगौ जाखो नोंलाय? आङो नोंनि जुनैनो मटर साइकेल बायबाय, आरो हाबो बायबाय, आरो माबा खालमासि माबाखौ मटर गिदिरखौ साखा खब्रैखौ बायनो नागिरबावदों। नों मानो ससेयावनो बिदि फोथायखेबस' मावनो नागिरो? आं बेबादिब्ला बोरै आंनि माबाया बोरै गोरबोआ सहायनांगौ जाखो? आं नों सफैदैयाव राखेबनो खोथा होफ्लांबायमोन। फस्थायगोन नों जाम्बि, फस्थायगोन। बे मोजां नङा, गोग्लैग्रुग्रा माबा बेमार दंनो बिस्रा, बंस'आ मोजां नंखाया। रानथं दंखौ नुखायाखै नोङो? जोगासिनो बिनि आथिंफ्राथ' थमस' थमसा बायजोबखायो। दाख्लै सासे मानसिखौ बुनानै दोखो दोखो बुनानै थैलाला बिला खालामबोदां, बेथ' रानथं थंसो। ओरैबा खदालालाय सालाखौ बेथाखौ खदालनि होथारनां। अनजालि, जायखिया जेखि जादोला आङो नोंखौ दिनै लांनो नागिरबाय। नोङो आंजों माबा फुदुल। आङो मटर साइकेलबो लाबोखादों, मटर साइकेलजों थांगोन। माबा मलाल' हैदो थाब। ओइ कुत्ता, सोरखौ लांनो सानदों, सोरखौ मा खालायनो सानदों? बेबादि जोंनाव फैनानै बेबादि मा आखल दिन्थिफैदों नोङो? ए मा बुरबुक जादलाबायखो, मा खदाल लादलाबायखो नोङो? माबा जासिगोन नामासि? नोङो हाल मावनानै जाग्राखाय एकदम खदालल' दाय माबा दाङो नामा नोंलाय? माइ बारावसो बाहायो बेखौ दुब्लियावसो बुदभ। ए देगोनबो नामा बेलाय? बहा हाबाया, बहा बाइक बाया, बहाय मा मावनानै जानो रोंदों नोङो? बाइक बायाखैब्ला बे मानो थाखो आंनावलाय? बे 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 बाइक बियो मटर साइकेल सालायनायाव गानग्रा बियो बुदभग। सिखौ मानसिखासो दुगा मारा बुंफैनो हागोन नोङो। साला। बेखौ बखावना लाबा नोंलाय। ओइ आंखौ सिखाव दा बुंनो, आं खावा, आंहा जेव जेव फैसा दं आंनाव, थाब्रा थाब्रा फैसा दं आंनाव। मा बुजिगौ नोंलाय बुरभक, मा सानगोन नोङो? गांलाब गांथाब हा दं आंनाव, बायखाजोब्बाय होनबायना आङो। लेक्सार मारिनानै दुगामारा जाफैदों नङा होमबा नोङो? ओइ खदालजों खेला गैया बुरभक, खुनु बिसबास गैया रायलाय बेजों। मानसि खावना जाग्रा मानसिखौ नुबाय आं, मानसिखौ मानसि जाग्रासो नोङो। दानो बे जायगानिफ्राय ओंखारलांबा ओंखारलां, ओंखारलाङाबा मुस्किलसो दङ नोङो। चार मासनि बेवहाय टेम्पार दुगामारा लेक्सार होफैनो हादों बादि मोनदों बियो। गावखौ मिथियै नङै नंदों नोङो, गावनि आखल आखुखौ मिथियै नङै नंदों नोङो। असयब' बेबहार खालायग्रा मानसियानोसो। बेग्रोबो नामा बियो बुरभकआ, मानसि खावना जाग्रासो नामा बारलाय? खुनु बिसबास गैया नोंजों, खुनु संसद जायाखै मानसिया। नै दाथ' नुखाबाय आं, मोनामबावोसो नोङो। लालायदों नोंस्रा लालायदों, आं नांला। जावख्लाबथारसै नामाब्रा साला सैमाखौ।